खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ फालांगिरि रनजित बराखौ बुथारनायनि गुबै दायनिगिरि शाह आलम तालुकदारखौ पुलिसआ गावथारबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला शाह आलम तालुकदारा पुलिस कास्टडियाव दंमोन, नाथाय पुलिस कास्टडिनिफ्राय खाबु लानानै शाह आलम तालुकदारा थांनाय बुधबारखालि खारखोमायो। बिनि उनाव पुलिसनि हानजाया गोख्रों नायबिजिरनानै जराबाद हाग्रायाव शाह आलम तालुकदारा थाखोमानानै थानायखौ मिथियो। बेबादिनो गुलि गावलायनायाव पुलिसनि गरनै गुलिया शाह आलमनि बिखायाव नांनायाव शाह आलम तालुकदारनि जिउ खहा जायो। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव सासे उखिलनाव सिनाय मोनै दुथांफोरा एसिड सारनानै गाग्लोबदों। गसाइगावनि गागि उखिलखौ दुथांफोरा एसिड सारनानै गाग्लोबदों। उखिलखौ दुथांफोरा न'आव हाबनानै बुथारनो नाजायो। गाग्लोबजानाय सुबुङा गसाइगाव उखिल आफादनि गागि उखिल एबा गसाइगाव महकुमा सिंनि बटमबिलनि आब्दुस सामाद आहमेद। नखरनि सुबुंफोरा लोगो लोगोनो गसाइगाव आर.एन.बि सिभिल हस्पिटालाव थिसनोब्लाबो बिथांनि देहायारि थासारिया गोब्राबसिन जानायाव धुब्रियाव दैथायहरो। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय मोनाबिलिनि 6 रिंगायाव उखिल समातआ गावनि खामानिनिफ्राय न'आव फैफिननाय समावनो सानै सिनाय मोनै दुथांफोरा उखिल समातनि मोखाङाव एसिड सारनानै खारखोमालाङो। बे जाथायखौ लानानै ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजियो। मोनसे गोजोनथाव खौरां, सासे बर'नि फिसाया साउथ करियानि मुलुगसोलोंसालिनिफ्राय PhD खालामनो हादों। बाक्सा जिल्ला जालाहो सानजा खाग्राबारि गामिनि बनेश्वर नार्जारिनि फिसाजो दैजिरि नार्जारिया नखरजों लोगोसे ओनसोलाव गोग्गानाय लाबोदों। बर'नि फिसा दैजिरि नार्जारिया साउथ करियानि इलेक्ट्रनिक्स इन्जिनियारिं कियंपक नेशनेल इउनिभारसिटिनिफ्राय PhD डिग्री मोनफुंनो हादों। बाक्सा जिल्लानि मुसलपुराव स्रोद बुथारनायनि इसारा फोरमायदों। 14 जानुवारि खालि बरबरि थानानि बिबानगिरिजों लोगोसे जिल्लानि गोजौ पुलिस बिबानगिरिनि मोनसे दोलोआ फानबारि गामिनि नखरसेनिनो 3 बिदा फंबायखौ दैखांनानै लाना थाङो। रनजित बसुमतारी, सारु बसुमतारी आरो बुद्ध बसुमतारीखौ लानानै थांदोंमोन पुलिसआ। बिदा फंबाय 3नि बिनानाव बैसागि बसुमतारीया बबेबा बेन खालामजानाय आफादाव हाबदों होनना फोरमायलाङो पुलिसआ आरो सानसे साननैनि गेजेरावनो बैसोरखौ हगारनानै होगोन होनना फोरमायलाङो पुलिसआ। मख'नो गोनांदि नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला बिनानाव बैसागि बसुमतारीया NDPआव हेफाजाब होनायनि मुङाव हमजानानै 7 बोसोर जोबथेसालियाव थानानै उदां जानानै फैयो आरो उन समाव बैसागि बसुमतारीया सासे सेंग्राजों हाबा जायोब्लाबो नखरजों जेबो सोमोन्दो लाखियाखै होनना पुलिसआ हमनानै लांनाय 3 बिदा फंबायखौ दिनैसिम नखरनो हगारना होआखै। स्रुद बुथारखोमानायनि बाथ्राखौ लानानै बिदा फंबाय 3नि बिसिफोरनि गेजेराव संखिखांनाय फैदों आरो थाबैनो फिसायफोरखौ हगारनो खावलायदों। बिसिफोरा थांनाय बावैसो सान सिगां चिरां जिल्ला रुनिखाता रेन्जनि सिङाव थानाय हादान सिफायना न' लुना थानाय नखरफोरखौ आसाम सरकारा होस्रांनायनि उनाव गोबां समाजारि आफाद आरो राजखान्थि आफादनि बिबानगिरिफोरा होंगो दोंगो मदद होनाय आरो खौरां लाहैनायखौ नुनो मोननाय जादों। बेबादिनो चिरां जिल्ला BPFनि बिबानगिरिफोरा खौरां लाहैनायजों लोगोसे जाग्रा मुवानि मदद हैदों। BPFआ खौरां लाहैनानै BPF गरखा सेल नेहाथारि नन्दलाल राणा मगरा खौरांगिरिनि सिगाङाव बुङोदि बर'फोरा जाय हाखौ लानानै बड'लेण्डनि सिमां नुदों बे हायावनो बर'फोरानो होखारजानाया दुखुनांथाव। प्रमद बर'आ थाबैनो होखारजानाय बिथांमोननो हानि एलटमेन्ट होनांगौ होनना। अस्ट्रेलियायाव हिन्दुफोरनि मन्दिरखौ फोजोबस्रांदों। अस्ट्रेलियायाव हिन्दुफोरनि मन्दिर फोजोबस्रांनायखौ लानानै भारतारिफोरा गोख्रों राहा लानो दाबि दैखांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय जानुवारि दानाव अस्ट्रेलियायाव खालिस्ताननि मददगिरिफोरा अस्ट्रेलियायाव थानाय गुबुन गुबुन जायगानि हिन्दु मन्दिरफोरखौ फोजोबस्रांदों। बेखौनो लानानै अस्ट्रेलियायाव थानाय भारतनि थागिबि हिन्दुफोरा दायनिगिरि दुथांफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानांगौनि दाबि खालामदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।